आंनि मुङा अखाफोर ब्रह्म आङो बासुगाव चिरिमारिनिफ्राय ओमफ्राय आं दा BA सेकेन्ड सेमाव फरायगासिनो आंथ' बिराद मोजां मोनदों बे लाफादुगा सावथुनावहाय एक्टिं खालामनो मोननानै माने एसे बांसिन रोंनायबो फैदों आरो एक्टिं खालामनानै बांसिन माबा मा होनो बेखौ एक्सपिरियेन्स मोनदों आङो बिनि सिगांहाय गोनो गोथो फिल्म मोनसे गादोंमोन सिगां 2000 बेसेबांमोन 2018 आव ओमफ्राय दा बेवहाय आरो आंथ' आसा खालामो नोंथांमोना आंनि एक्टिंफोरखौ नायनानै मोजां मोनगोन आरो बयखौबो नायनो खावलायहरनाय जाबाय आं माने उन्दैनिफ्रायनो माने बिराद मोजां मोनखायो आरो एक्टिं खालामनो मोसानो बिदिनो गोसो दंखायो आरो एक्टिं खालामनो सिनेमाफोराव ओंखायनो दा आं बेखौ खालामनाय जादों आरो आच्छा आं बेहाय एज ए माने मेन एक्टर रलाव आं दङ थ' नोंथांमोना नायबाबो दा मिथिगोन माबायदि रला बाट बे कमेडि मुभि आरो फुल्लि कमेडि बाट माखासे एसे माने सेडबो दं आरो जाहाथे नोंथांमोना दा नायबा बुजिगोन आरो दा नोंथांमोनाबो जायगा मेलाफ्राव देखायगोन जाहाथे बयबो नायहैनो हागोन समाजारि गोरोबथायाव बिराद बुंनांगौ खोथाया बावबो दङ माखासे बुंनो थाङोबा पलिटिक्सआवबो एसे ना कमेडि लाइनावनो बुजायो माखासे बुंनो माबा एज ए कमेडियावनो दानि जुगखौ लानानै मेला खुंबाय थानाय माखासे बुस्थुआ जाया जानांगौबो नङा जायोबो थ' बेफोरखौ बुस्थुखौ मारै होबथानो हायो बा मारै होबथालांगोन जोङो बेबायदि जास्ट कमेडिजों जों देखायनो नागिरदों आरो बे पलिटिक्सबो दङ माखासे दंजोबो आरो बाट बे बुंथावबो नङा आरो कि दंथारोबो आरो बेबायदि नङा आरो बे कमेडिजों देखायनो सानदों आरो आच्छा आङो स्टार्टिङाव आङो 2014 आव आं फार्स्ट मुभि खालामदों थ' फार्स्ट मुभिया आंना दावगामोन थ' बेनिफ्राय आङो दिनैसिमाव टटेलि आं मोनब्रै मुभियाव आं खामानि मावदों दावगा सिनायथि मादायनि साजा आरो नैबे लाफादुगा आरो दंबावो माखासे एलबाम दङ आरो थ' आं स्टार्टिङाव आं एज ए ड्रामा आर्टिस्टमोन आङो थियेटार लेभेलाव आं मावोमोन थ' जोंना गुरुफोर दङ जा लोरगि थियेटार टिमजों आं मावोमोन थ' बेनिफ्राय आं फार्स्ट सिनेमाखौ आं 2014निफ्राय खालामदों थ' बाव अपरचुनिटि मोननायखाय आं मावदों आरो थ' मावै दा बिसिम दंफैयो आरो आं मोजांखौनो मोनदों माने फार्स्ट कमेडि मुभि बियो आंनि लाइफआव माने फुल कमेडि एज ए एक्टर आङो थ' मोजां मोनदों आरो नोंथांमोनाबो नायबा मोजां मोनगोन बेखौ आं बुंनो हायो सोरखौबा थेंक्स होनांगौ दं नामा बेहाय थेंक्सआ आंना स्पेसियेलि आदा मिजिं जाय आंखौ लेंहरदों आंखौ इनभाइट खालामनानै आंखौ एज ए रल एक्टराव मेनाव दोनदों थ' आं स्पेसियेलि बेखौ आं थेंक्स होगोन आरो आदा मिजिं